तो हेलो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम मोनसे गुसुं ब्लग भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जालायबाय। तो दायो नुबायना माने ओरै दुलिबारियाव थांनो नागिरदों। दुलिबारियावहाय एसे माइ नायबावनोसैलाय, ओमफ्राय माइ जमा खालामनांसिगौ। माने माइरंआ जोबजोब्बाय, जानो गैला, गोख्रैनो मारा होनांसिगौ। बेबायदिनि थाखाय माइ दुब्लियाव जमा खालामनो थाखाय माइ बजा फानजा जमा खालामनो थाखाय जोङो थांगासिनो दङ। बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों मा रोखोम खामानिखौ मावगोन आरोखि ना। तो नोंथांमोनजों आं गासैखौबो शेयार खालामगोन आरो सोर सोर थांगोन आं खोन्थानि। जोंहा बिथांनि नामानो जाहैबाय लथब नार्जारि। बिथाङाबो दिनै थांगोन। फैदोलाय थाबैनो। ओमफ्राय बै बिथाङा जे सिगां सिगां थाबायलांदों बिनि नामानो जाहैबाय बिबारि बसुमतारी। बिथाङा ओरैबादि आंखौ दालाखि दाला होनलायलायनानै थांगासिनो दङ सिगां सिगां। तो बिथांखौबो देखायगोन आरोखि आं नोंथांमोननो। मुला रज'जेनबाय जोंहा नै, मुला रज'जेनबाय। ओमफ्राय नै सामब्राम गुफुराबो एसे एसे रज'जेनबाय। नै बेबायदि जानानै दङ। आं खोन्थानि दै। मामि मामि आयु मा जाखो नोंलाय? खाजा? आयु केक जादोंना बिमा फिसा? बिबारि बसुमतारी, ओमफ्राय दियाना नार्जारि। लामाया बोरै जिंसि जिंला होथेजोबनाय ना नै, मोसौ बोरमा हाबैनि। बै दाउआ उन्दुलायना जागासिनो दं हनै। आयो दियाना हैसाय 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 हनै। हनै उन्दुलायना जाना दं हनै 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 होसै थां। हैस बिदिजों बोरै जानांगौ जाखि? हरसाय मा माइ मोननांगौ जाखि बिदिजोंलाय? जोंहा माइ हाग्राफ्रा नै बिथांमोनानो हागासिनो दङ माइखौ। माइआथ' जायगा जायगा जाखायाखै, जायगा जायगा जादों। बेबायदि आरोखि नि। एक डबल এটা শেষ করব না? আচ্ছা আচ্ছা আচ্ছা। এই দেবরা এখানে দেখো না অল্প দে। দেখো এখানে অল্প দেখো, অল্প দেখি। বাহ দে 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 দে। বাহ বারে দে, ভালো খাটবো হ্যাঁ, না হলে হাত মধ্যে লাগবো রে। दायो थांगासिनो दङ। नानि কি করছে? হ্যাঁ কি করছে नानि? दे अल्प देखो এখানে। साथा फांथेलायना लाजिना थाबाय सासे नै। मा खालामबावनांगौ जाखो? बेजों माखासे हाबाय। नै ओरै दंबावो, ओरै दंबावो। ओरैबो हाद्लागासिनो दं आरोखि। तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोनजों दायो आं शेयार खालामबाय माइ हानायखौ। दायो जोङो माइ फानजा रोगानो थांगासिनो दङ। ओइ जों नै एकदमबारे बिथां लथबाबो रेडि जाना फैबाय, जोंबो रेडि जानानै फैबाय। ओमफ्राय बिसोरखौ मानो लाफाखै? बिसोरनो खामाय जायाना? ओमफ्राय नोंसोरखौ लानानै बोरैथो जोंहा थांनांगौ जाखो? नोंसोरखौ लाना थांजायाना? लाजिलायबावदों जाहैदों आरोखि। माने मबाइलाव माने इउटुबाव बा ससियेल मिडियायाव नुजानो लाजिबावदोंना। दा ओंखायनो लाजिनायखौ खारहोथारबाय आङो, थाहोथारबाय आरोखि। नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय। माइ दुब्लियाव बेरायहैनानै फैबाय, ओमफ्राय ओरै हाजोब्बाय नालाय दायो माइ रोगानांगौ। नै माइ फानजाफ्रा माने जेरावहाय जादों जायगायावनो बिराद फानजा ओंखारदों। ओमफ्राय हावरैथ' जाखाथारखायाखै, माखासे 1 बिगासोनि जायगायानो जाखाथारखायाखै बारा।
अब्लाबो बेखौबो रोगानांसिगोन आरोखि थाबैनो एकदम मारा होनांसिगोन जोंहा बेबायदि जादों नैबेथ' बे दब्लायसेया एसे लेट जादों खोथिया थिलिमोन नालाय बेहा लेट गायनांबाय ओमफ्राय नै दाबो गोथाङै दं एसे मोनबाय आरो बेबायदि थ' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय नै ओरै हाजोब्बाय आरोना गासिबो हाजोब्बायानो हाबाथाय हाबायद्ला हाजोबखायो बयहाबो आरोखि बेबायदि हैदों जमा खालामहैदों माइ नारानि फेंफा बानायबाय रायजोफोर थ' बिराद इन्टारेस्ट जायो जों गोदो बिराद दामोमोन आरोना बिराद इन्टारेस्ट खालामोमोन बे समावथ' मोसौजोंसो गारिजों माने दहलानिफ्राय गोजान जायगानिफ्राय माइ रोगानानै लाबोयोमोन मोनालायबोयोमोन आरोखि ना ओमफ्रायहाय ओरैबायदिमोन आरोखि ना दहलायावहाय माने जोंहा बिबथैहा आंखौ गारि होनो लांबाय थायोमोन आरो ओमफ्राय ओरैबायदि समायोमोन बेलासियावहाय माने बिराद मोजां समायो गोजां बोथोरजों जाबजों बे समावथ' माइमा माबा माबि एसे लेट मोनो नभेम्बराव मोना एक्सुवेलि डिसेम्बरसोफ्रावसो मोनहैखायो दाथ' जोङो नभेम्बराव माइ हाजोबो गासिबो ओमफ्राय बेल' नङा ओरैबायदि बे बाथ'फ्रा ज' बिरबोयोमोन आरोखि ओरै बाथ'फ्रा बाग्लायलायनाय जमा बिरनोसै गाबनोसै ओरैबायदि दुलिबारिया समायोमोन आरोखि दहलाबारिया दाथ' गैया आरोखि ना बेबायदि समायनायखौ नुनो मोनला आरो दा ओरैबायदि माने मा जाबाय एसे आलदा सिस्टेम सोलायलांजोब्बाय समायनायखौ इन्ट्रेस्टखौनो दिनै नुनो मोनला हाब बिदाङा गोलावथारना ने बा देग्लाय खिन्थु जायगा जायगा गोथां दंलै नै जायगा जायगा गोथां दं आं बेखौनो एसे दामना खोनासंहोबावनोसैलै मारै जाखोरा बिराद बोलो नाङो बानायनायनि सायाव सोनारो बोरैबा मोजां बानायनो रोङोब्ला एसे सुबानो गाबो ओमफ्राय मोजां बानायनो रोङाब्ला एकदमबारे जाया आरोखि ना बेबो ओरैबायदि आरोखि थ' आसा खालामो नोंथांमोनाबो गाव गावनि न'फ्राव बारिफ्राव दुलिफ्राव माइ हानानै इन्जय खालामगासिनो दङ दायो जोंबो आरोखि ना इन्जय लाबाय माने माइ हाग्राफोर लाबाय ओरैफोरबायदि मेचिनफोरथ' दा सफैथ'वाखै नालाय माने बिगासेयावनो जोंनि जायगायावहाय 10 फारला गुबुन जायगायाव बाराबो जानो हागौ खमबो जानो हागौ नाथाय जोंनि जायगायावहाय माने बिगासेयाव 10 फारला लादों आरोखि बर'फ्राबो बिदिनो ओमफ्राय दस्रा जाथिफ्राबो दिनै बेबायदिनो आरोखि ओमफ्राय गुबुन जायगाफ्राव नुनो मोनो मेचिनजों मोनसे जायगायावहाय दहाय नुबोदोंमोन आरोखि आङो मेचिनजों हानाय ओरैनो मारा होनाय ओमफ्राय जिगाबा मोसौफोर गैयाब्ला दुब्लिबारियावनो गोलैना थाबोजोब्बाय ओमफ्रायहाय बिगासेयावनो 1500 आरोखि बे ओरैनो हाबाय ओरैनो मारा जाबाय ओरैबायदि माने हाजों समान लेमनायखौब्लाबो हायो आरोखि मारा जायो लोगो लोगोनो बिराद मोजां बेखौ नुदोंमोन आरोखि दा बजा खानानै हानायावबो मारा होनायावबो बजासेयावनो थाइथाम बजा माने 3 थाखा 3 रुपिस बिदि लायो जोंनि जायगायावथ' बेखौनो लाखायो दा हानायाव 10 फारला बिगायाव ओमफ्राय बजासेयावहाय जुदि थाइथाम खरि लायोब्ला सानो बे एखेयानो ओंखारहैयो आरोखि ना एखेयानो ओंखारहैयो थ' बेखौ नुनो मोन्दों आरोखि थ' ओमफ्राय माने लोगो लोगोनो जाबाय बेफोरबायदि अनेक थाबाय आरोखि सोरनिबा थाखाय मोजां जाबाय सोरनिबानि थाखायथ' बे मोजां जानाय नङा बे आरोखि मानो होननानै बुङोब्ला जिगाबखौथ' नांथारगौ मोसौफोर दं जाहोनांगौ लोंहोनांगौ मोसौफोरनोबो दैज्लांफ्राव दुब्लिफ्राव माइ गायजोबब्लाथ' नांथारगौ थ' बेखायनो जायफोरनि थाखाय जिगाब नाङा बिथांमोननि थाखाय मोजां जागोन आरो जायफोरनि थाखाय जिगाब नांगौ माने बिथांमोननि थाखायथ' लसआनो जागोन डाबल खामानि जागोन ओरैफोरबायदि आरोखि थ' हामबायसै आंनि भिडिअखौ नायलांनायनि थाखाय नोंथांमोनजों बेखौनो आङो शेयार खालामबाय थ' आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमखौबो हाजासे थेंक इउ जासिहरबाय ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननिसिम खावलायनानै दोनहरो नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक आरो बेल आइकनखौ क्लिक खालामनानै अन खालामदो जेन'
माब्लाबा ब्लग भिडिअ माब्लाबा कमेन्ट मेसेज भिडिअ माब्लाबा गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रा नोंथांमोननिसिम आं दिनै लाबोबाय थायो तो बेनिखायनो नोंथांमोना मोनहैबाय थानो हानायफोरबायदि आरो स्पेसियेलि ख्रिस्टियान हिसाबै गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ सोलोंबाय थानो खोनाबाय थानो मोननो हानायफोरबायदि तो हामबायसै अनजाग्राफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों।